खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थांनाय 7 एप्रिल खालारखालि मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लायाव हर गेजेराव जानाय कुकी उदखारिनि बमाजों गाग्लोबनायाव 2 गथ'नि जिउ खहा जानाय, जेराव 5 बोसोर जानाय गथ'सा आरो 6 दान जानाय उन्दै गथ'साया जिउ गोमानो गोनां जादोंमोन। जाय जाथायखौ लानानै न्याय नागिरनानै गोबां आइजोफोरा सोमावसारदों। दायो बे समाव गथ' खोमानानै लानांनाय जोखोम जानाय आइजोआबो न्याय आरो बिजिरनाय नांगौनि थाखाय दाबि खालामदों आरो बिथांजोआ गाबै गाबै बुंदों दि दाङाबाजि गोनां ओनसोलाव नोगोरारिफोरनि रैखाथिनि सायाव जिंगासिनाया सोलिबाय थादोंब्लाबो दायनिगिरिफोरा गले गले गसंनानै दं आरो जानानै थांनाय जाथायनि सोमोन्दैबो फोरमायदों दि जेब्ला जाथाया एबा गाग्लोबनाया जादोंमोन अब्ला गथ'फोरा उन्दुनानै दंमोन आरो बिसोरो जेबो मिथियामोन दि बेबादि जाथाय जागोन। आंनि आखायाव गोजोनै उन्दुदोंमोन। बेराफारसेथिं बिथांजोनि फिसाया बर्डार सिकिउरिटि फर्स थामहिनबा BSF नि सासे सोद्रोमा बै समाव एबा जाथाय जानाय समाव डिउटियाव दंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। देग्लायनि 13थि बावखुंग्रि फोरबोआ एबा 2026 मायथाइनि 13थि बावखुंग्रि फेस्टिभेला मैयानिफ्राय जागायबाय। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै बायदि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजाबाय बावखुंग्रि फेस्टिभेला। मैया बेखेवना होनाय एबा बावखुंग्रि फोरबोनि गिबि साननि बेखेवनाय हाबाफारियाव BTCनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे माखासे बावखुंग्रि फोरबोनि हाबाफारिफोरखौ बेखेवो बाहागो लादोंमोन BTC टुरिज्म बिफाननि EM धीराज बरगयारी, BTCनि बारग' डिपुटि चिफ काम्पा बरगयारी, EM लोमस्राव दैमारि बिथांमोना 12 अक्ट'निफ्राय 14 अक्ट'सिम रंगिना संगिना हाबाफारिजों क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव खुंफुंजागोन। 13थि बावखुंग्रि फोरबोआ गोदो गोदाय आजौ आजैमोननि समनिफ्रायनो बैसागु फोरबो सफैनायनि आगोल आगोल संक्रान्ति सानाव बावखुंग्रि हाजो गाखोनाया जायोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर लाखिनानै दिनैनि समावबो आथिखालनि सुबुंफ्रा बावखुंग्रि हाजो गाखोयो। दिनै नैथि सानाव एबा 13 एप्रिलाव बाहागो लाफैनानै बायदि बायदि गेलेनायखौ बेखेवनानै होफैगोन क'क्राझार LACनि बिजाथि सेउलि महिलारि, ACS प्रफुल्ल कुमार हाज'वारि बिथांमोना। सेन्ट्रेल गुवाहाटीनि आसाम जातीय परिषद थामहिनबा AJPनि बिजाथि कुंकी चौधुरीखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजानायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि 9 एप्रिल खालि भट होखांनायनि उनाव पानबाजार पुलिसा मोनसे भट सोग्रा मिरुआव बिसायख'थिनि नेम सिफायनायनि दायाव 74/26 नं केसआव कुंकी चौधुरीनि ससियेल मिडिया सेलनि 3 सोद्रोमाखौ खादोंमोन एबा IT सेलनि 3 सुबुंफोरखौ खादोंमोन। अखानायै पुलिसा कुंकी चौधुरीनि माखासे हेफाजाबगिरिफोरखौ जामिनाव हगारना होदोंमोन। बे एखे जाथायावनो पुलिसा दायो बिजाथि कुंकी चौधुरीखौ बिबुंथिनि थाखाय लिंहरनाय जादों। मैया बिथांखौ लिंहरो आरो माखासे सम बिथांखौ पुलिस थानायाव सोंथि खालामो। भट होनाय सानखालि रैखाथि हान्जाफोरा पानबाजारनि मोनसे भट सोग्रा मिरुआव कुंकी चौधुरीखौ हाबनो होआखैमोन, जायनि जाहोनाव दुंहाव थासारि जायो। जोबनायाव बिजाथिया भट होग्रा मिरुआव हाबनो गनायथि मोनो। बे जाथायनि उनाव कुंकी चौधुरी आरो बिथांनि हेफाजाबगिरिफोरनि बेरेखायै बिसायख'थिनि नेमफोरखौ सिफायनायनि थाखाय केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन, जायनि थाखाय बिथांनि 3 IT सेलखौ हमनाय जादोंमोन। 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादनि एबा HSLCनि फिथाइ फोसावनायनि उनाव बे बाराव फोसावनो लादों। HS एबा हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइ। गोबां फरायसाफोरा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ थांनाय 10 एप्रिलाव मोनफुंनो हादोंमोन आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरा गाव गावनि आसा फारिनाय बादि फिथाइखौ मोनफुंनो हादों, नाथाय खायसेया मोजाङै उथ्रिसारनो हायासै। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होनो लादों, जाय मेट्रिक आनजाद लिरगिरि फंबाय बिनानाव मोना आनजादाव जेने तेने उथ्रिसार जानो हाबाय आरो खायसेया उथ्रिसारनो हायाखैबो जानो हादों एबा हायासै। बिथांमोना सिन्था खालामनो एबा गोसोआव दुखु लानानै गावखौनो लोरबां खालामना लानो नाङा, मानोना मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायाखैब्लाबो नेक्स्टआव उथ्रिसार जानो हागोन। बेखौ लानानै गिनाय एबा लोरबां दा जा। बे आनजादा मोनसे रंजाथाइ। मोजाङै उथ्रिसारनो हायाखैब्लाबो पास जायोब्लानो
मोनसे जांख्लाखौ गाखोनो हाबाय होननानै साननानै ला, मानोना मेट्रिक आनजादा एसेबां गोनांथार आनजाद एबा आयदा नङा। दानिया नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों 2026 मायथाइनि ओइचएस आनजादनि फिथाइनि खालार। आसाम एजुकेशन काउन्सिलआ फोरमायनाय एबा फोसावनाय बायदिब्ला बोहैथि दाननि फैगौ 20 एप्रिल 2026 खालाराव रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन। फुंनि 9 रिंगा जानाय लोगो लोगोनो आनजादनि फिथाइखौ डिक्लेयार एबा फोसावनाय जागोन होनना मिथिनो मोनदों। फिन आरोबाव हाथियार लाग्रा आफाद ULFA-I थामहिनबा आल्फा इन्डिपेन्डेन्टनि सासिनि लिंकमेन हमदों। बे खेबाव सनितपुर जिल्लानि लखपा पुलिस थानानि सिङाव थानाय ओनसोलाव ULFA-Iनि सासे फोसावगिरिया पुलिसनि आखायाव गोग्लैग्रोदोंमोन। बेनि उनाव मोनसे आबुं अपारेशन खालामनायनि गेजेरजों पुलिसा आरोबाव हाथियार लाग्रा आफाद ULFA-Iनि सासिनिसो फोसावगिरि एबा लिंकमेनखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। दासान्दि हमजानाय लिंकमेनफोरखौ लखपानि पुलिस थानायाव पुलिस बिफाना गोख्रोङै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। पुलिसा हमनाय एबा हमजानाय सुबुंफोरखौ फारियै बार्लिन नेउक, बरदुमसानि मितु गहाय, पेंगेरिनि लीलाम्बर मरान, पेंगेरिनि विकास डेका काकपतार, शिवादेव अरुणाचल प्रदेशनि, परितोष देव अरुणाचल प्रदेशनि आरो मानवदेव माकुमनि होननानै सिनायथि होदों। तामुलपुर जिल्लायावबो खौरांगिरिफ्रा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो सोरखारनि हेंथायै गोख्रोङै खुद्रिसारदों। रायजोनि दाब दाब जिल्लानि खौरांगिरिफ्रा आसाम सोरखार आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। खौरांगिरिफ्रा गोसोम बेज गाननानै गिबि मन्त्रिनि हेंथायै खुद्रिसारदों। बावैसो सान सिगाङाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि सायाव गोसोबादि गाग्लोबनाय आरो बाथ्रा बुंनायनि हेंथायै बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि बिथोन बादियै एबा बिथोननि लेखायै तामुलपुर प्रेस क्लाबनि खौरांगिरिफ्राबो मैया गोख्रों रावजों सोंखारिदों आरो खुद्रिसारदों। गरेस्वरनि रौमारियाव बाङालि हारिनि सुबुंफोरा मुसलमान हारिनि नखराव अर सावदों। मैया हरनि समाव एबा थांनाय सानसे सिगांनि हराव गंसे मुसलमान हारिनि नखराव ब्लाव ब्लाव अर फोजोंदों बाङालि हारिनि गोबां सुबुंफ्रा ओंखारबोनानै। नाथाय मानो? मिथिनो मोननाय जादोंदि सदक फुजानि मुङाव सान्दा खांनायनि थाखाय सान्दा खांनायखौ लानानै बेले बेजे जानायखौ लानानै बे जाथाया सोमजिदोंमोन। सान महम्मद आली आरो बिनिनो फिसाज्ला आजिम आलीया फुजानि थाखाय सान्दा खांगिरिफोरखौ गाग्लोबदोंमोन। बेनि उनावनो गोबां बाङालि रायजोफोरा रागा जोंनानै ओंखारबोना जान महम्मद आलीनि न'खौ सावनानै होयो। लोगोसे सावफायो गंसे गोदान मटर साइकेलखौबो S28D3054 नाम्बारनि मटर साइकेलखौबो सावनानै होयो। रागा जोंखांनाय बाङालि हारिनि सुबुंफोरा बे जाथायखौ लानानै गरेस्वर पुलिस बिफाना जाथायथिलिसिम सहैयो आरो दुंहाव थासारिखौ दबथायनो नाजायो होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। दुखुनांथाव खौरां, सोरबां सुबुं बिहुराम बर'नि अनजालि बिसि ललिता बर'आ रुंसारि जानानै थांबाय। हार्ट एटेक जानानै गुवाहाटीनि एजेल हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो ललिता बर'आ रुंसारि जालाङो आरो बिथांजोनि गोथै देहाखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लादों। सोरबां सुबुं बिहुराम बर'नि आंगो बिसि ललिता बर'आ रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ आरो गोथार आर'नाइ आरो बिबार बावनानै रुंसारि ललिता बर'खौ जोबथा बिदाय होयो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ। आमेरिका आरो इरान हादोरनि गेजेराव जानाय सानजायारि दावहाखौ फोजोबनो थाखाय पाकिस्ताननि इस्लामाबादाव जानाय जारिमिनारि सावरायनाया जेबो थिरांथा लायाजासे जोबनानै थांबाय। इराननि मावख'आरि खौरां एजेन्सि IRIBनि बादिब्ला इराननि थान्दै हान्जाया हादोरनि लुबैनायखौ रैखाथि होनो थाखाय 21 घन्टासिम थाद'नाय गैयै सावरायदोंमोन। इराना बायदि रोखोमनि राहा लादोंमोनब्लाबो आमेरिकानि गोख्रों थांखिनि थाखाय सावरायनाया दावगानो हायाखै। बे समावनो आमेरिकानि लेङाइ हादोरगिरि JD Vance, जाय आमेरिकानि थान्दै हान्जाखौ दैदेनो, बिथाङा बुङो दि बिथांमोना इस्लामाबादनिफ्राय ओंखारनायनि सिगां गावसोरनि जोबथा आरो साबसिन प्रस्ताबखौ गथायदोंमोन।
इराना दा बेखौ गनायगोन ना गनाया बेयो बिसोरनि सायाव सोनारगोन। बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि दासिमबो गोबां आयदाफोराव फारागथि दं। बेन्सनि बायदिब्ला इराना निउक्लियार हाथियारफोरखौ जौगाहोनायखौ होबथानो थाखाय आमेरिकाया होनाय सर्तफोरखौ गनायाखैमोन। आमेरिकानि गुदि थांखिया जाबाय इराना जायखिजाया थासारियावनो परमाणु गोहोखौ सोरजिनो नाङा। जेडी बेन्सआ हुमखि होदों दि बे सावरायनायाव फेलें जानाया आमेरिकानिख्रुइ इरानखौ बांसिन गोहोम खोख्लैगोन होनना। मुंदांखा देंखोगिरि आशा भस्लेया रुंसारि जाबाय। दिनै सानजौफुनि 12:30 रिंगासोआव जोबथा हां बोयो। थैनाय समाव बियो 92 बोसोर बैसोनि जाबायमोन। बिथांखौ सनिबारनि मोनायाव मुम्बाइनि ब्रिज केन्डी हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। देहा गाज्रि हालोदनि थाखाय बिथांजोखौ ICU आव थिसननो गोनां जादोंमोन। मख'जाथावदि आशा भस्लेनि जोनोमा 8 सेप्तेम्बर 1933 मायथाइयाव जादोंमोन। भारतनि नाइटिंगेल महरै मिथिजानाय मुंदांखा रोजाबगिरि लता मंगेशकरनि बिनानाव आशा भस्लेया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिगासिनो दंमोन। बिथांजो एबा आशा भस्लेया भारतारि देंखोनि जारिमिनाव सासे मुंदांखा प्लेबेक रोजाबगिरि। 8 जिथाइनिबो बांसिन समनिफ्राय बिथाङा देंखो रोजाबनायाव नांथाबबोदों। गोबां भारतारि रावफोराव मेथाइ रोजाबनानै भारतारि देंखो मुलुगाव गोहोम खोख्लैदों एबा मुं लाखिदों। मुंदांखा रोजाबगिरिया 2000 मायथाइयाव दादा साहेब फाल्के बान्थाजों सनमान होजादोंमोन। 2008 मायथाइयाव बिथांजोखौ भारतनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन नोगोरारि बान्था पद्म भूषणजों मान होनाय जादोंमोन। बिथांजोनि देंखो बोनाया 1943 मायथाइयाव जागायजेनदोंमोन आरो बिथांखौ हिन्दी आरो माराठी सावथुननि बयनिख्रुइ जाफुंसार रोजाबगिरिफोरनि गेजेराव सासे होनना मानिनाय जायोमोन। 2011 मायथाइयाव गिनीज बुक अफ वर्ल्ड रेकर्ड्सआव बिथांखौ देंखो जारिमिनाव बयनिख्रुइबो बांसिन रेकर्ड खालामजानाय महरगिरि महरै गनायथि होदोंमोन। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव 12 सान बैसागो मोसानाय दामनाय देनाय फोरोंथाया दिनै जोब्बाय। डिमाकुसि दख'रा एबसु हारिमु आफादनि बानजायनायाव बैसागो मोसानाय खाम दामनाय सिफुं सुनाय फोरोंथाय मावबादाया दिनै थुंगेबाय। डिमाकुसि बाजारनि नब्लाङाव 12 सान फोरोंथायखौ होनाय जादोंमोन आरो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आरिमु नेहाथारि बिरफुं बसुमतारिया मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों थुंगे होयो। डिमाकुसियाव 12 सान बैसागो मोसानाय दामनाय देनाय फोरोंथाया दिनै जोब्बाय। डिमाकुसि दख'रा एबसु आफादनि बानजायनायाव बैसागु मोसानाय खाम दामनाय सिफुं सुनाय फोरोंथाय मावबादाया दिनै मेहेरगोनाङै थुंगेनानै थांबाय होनना बे समाव मिथिनो मोन्दों। डिमाकुसि बाजारनि नब्लाङाव 12 सान फोरोंनायखौ एबा फोरोंथायखौ होनाय जादोंमोन आरो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि बिरफुं बसुमतारिया मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों फोजोबो। फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव गोदान आफादनि जोनोम। BTCजों लोगोसे आसामनि गं 20 जिल्लानि गासैबो बारग' NDB एबा ex-NDBफोरखौ लानानै जाय बिथांमोना BPF दोलोखौ मदद होयो बिथांमोन गासैखौबो लानानै बारग' NDBफोरनि फिन गोदानै इउनियन अफ ex-NDB मुंनि आफादखौ थांनाय बावैसो दान सिगाङाव दानाय जादोंमोन आरो बे गोदानै दाजानाय आफादनि बिबान सायख'नाय बेलायाव B नायजाब बिथांखौ आफादगिरि आरो M आवगायखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै बारग' NDBफोरनि इउनियन अफ ex-NDB आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। मख'जाथावदि आफाद दानायनि सिगां इउनियन अफ ex-NDBनि गुबै थांखिखौ फोरमायनानै होदोंमोन आफादगिरि B नायजाब बिथाङा, जेराव बिथाङा गोदानै दाजानाय आफादनि बागै फोरमायदोंमोन दि जोंनि जेसेबांखि हाथियार लाग्रा आफाद NDB दंमोन गासैबो दिनैनि दिनाव पार्टिखौ डिसमिस खालामनायनि उनाव ex-NDB हिसाबै दङ आरो बिथांमोनखौ लाफानानै जाखिनि जेंना जेंसि दङ बेफोर जेंनाफोरखौ सोरखारजों गोरोबनानै माबोरै मावफुंलांनो हागोन बेनि थाखाय जों बे आफादखौ सोरजिनाय जादों आरो बे आफादा अरायसम सोरखारजोंनो थानानै खामानि मावलांबाय थागोन आरो जोंनि समायसाफोरखौ लानानै सोरखारजों गोरोबनानै मावफुंलांबाय थागोन। जेरै जोंनि NDBनि केसफोर दिनैसिमबो माखासे केसआ बोखारजायाखै। बेनि अनगायैबो जायफोर ex-NDBफोरा जेलनिफ्राय उदां जानानै फैनो हादोंमोन आरो आफादा जोबनानै थांखांनायनि उनावबो बिथांमोननि केसआ दासिमबो सोलिगासिनो दङ आरो माब्लाबा बेबादिनो जेलनि वारेन्ट फैनायाव जेलाव थांफिननो गोनां जादों, जोबथेसालियाव हाजिर जाहैनो गोनां जादों। नाथाय दिनैनि दिनाव जायफोरा CBI केस एबा NIA केसजों एक्टिभ जानानै दङ बिथांमोननि केसआ जाहाथे
आबुङै बोखारजायो। बेफोर बाथ्राफोरानो इउनियन अफ एक्स-NDFB नि गुबै थांखि होना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन आफादगिरि बिनायजाब बिथाङा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।